लंथं थाग्रा मानसि दंबावोसो बिनि उनावबो बिथांमोना रायजो मोनदों। बर'नि सासे संग्रामी जोहोलाव बिग्रायारि जोहोलाव रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे माखासे बिग्रायारिफोरखौ थैजासे जेल जाहोनाय जि मोनसे आदालतनि भार्डिक्ट फैदों, थांखि फैदों, बेखौ लानानै बर' फिसाफ्रा दिनै उन्दुनाय गैया, सुख गोजोन गैया। बर' फरायसा आफादाबो सागान होदों, बिथांमोनाबो सारेन्डार जादों सरकारजों। माखौ होनानै सारेन्डार जादों? गोबां बर' रायजो राजाफ्रा दिनैसिमबो मिथियाखै। आरो जेब्ला मोनफैजोबगोन 100% बर' रायजो राजा, अब्ला बै समाव प्रमद बर'आ जोंनि जायगायाव जायगा थानाय नङा। रायजोफोर 12,000 बर' फिसाया जिउ गारबाय आरो बे जिउ गारनाया सोरबा गोसो जानानै जिउ गारनाय नङा। नायगार दानथार जानाय, गावथार जानाय, हाथार जानाय, खास्रि बिस्रि पुलिस मिलिटारिजों। एनडिटिआ गुलि अरनानै सत बांसा लानाय मोनसे संगठन। जोंनि सोद्रोमाफोरा थैगोन होननानै मोनथिनानैबो जों बेयाव खामानि मावदों। दिनै जोङो बयबो सोंनांगोन, बयनिबो खुगायाव दिनै बे सोदोबा फैनांगोन। बयनियावबो एन्ड्रइड मबाइल दङ, स्मार्टफन दङ। आसामनि खुंगिरिफोरखौ सोंनांगोन, बे 12,000 बर' फिसाफोरखौ सोर बुथारखो? बे बुथारगिरिफ्रा जेलाव दङना गैया? बिसोरनि सायाव 302 मार्डार केस लागायदोंना लागायाखै? जोङो दिनै सोंनायनि सम फैबाय। सानसेखालि प्रमद बर'खौ सोंदोंमोन जे बिटिआरनि एमअएसआव सागान होनाय रन्जन दैमारि बिथाङा दिनैसिमबो जेलाव दङ, नोंथाङा मा सानदों होननानै बिथांखौ कुइसन खालामदोंमोन। अब्ला प्रमद बर'आ बुंबायनो सिदा नोंथाङा सासे जेननाय व्यक्ति, नों सिरि था। जेलाव जायफोरा दङ बिसोर जेलावनो थाथों आरो जेलावनो सेवथों होननानै बिथांनो फिननाय होदों। अनगायै बेसेबांबा जिनाहारि जानांबाय, न' बां सावजाबाय, गावथार जाबाय। दिनै जों प्रमद बर' थासेयावनो दा इउपिपिएल सरकार थानायावनो दिनै बेफोरबायदि न' बां सिफाय जानाय बा होस्राव जानायखौ जों बांसिन नुनो मोन्दों। रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन, थारैनो नोंथांमोना बबे मोनसे सरकार थानायाव बेफोरबायदि नुनो मोन्दों। नाथाय जोंनि लाइफ स्टाइलाव बा जोंनि लाइफ दानायाव दायो दिनै प्रमद बर' सरकार थासेयावनो दिनै बेफोरबायदि जाथाया जागासिनो आरो बांसिन बेफोरबायदिखौ जों नुनो मोन्दों। बेनि उनाव नै बावैसो रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे सा 9 थैजासे जेल जोबगोन, जेल जोबनानै दोनगोन होननानै फोसावदों। बे जाबाय जोंनि आन्दोलननि गोथां मोनसे हिस्ट्रि, जारिमिन, दानि जारिमिन, दिनैनि जारिमिन। गोदो गोदायनि जारिमिनखौ बुङाखै आङो। बैसो समनि सिगां बाथाखौ हमनानै दिनै जेलाव सोफाफिनदों। बिथांखौ जेलाव दलद दोनाखै, बिथांनि केसखौ गोरानिफ्राय गोरा खालामसिनदों। एनआइए फार्स्ट ट्रेकआव लाबोनानै बिजिरनानै बिथांमोनखौ फासि होनो नागिरदों, जिउ जोबजासिम जोबथेसालियाव दोननो नागिरदों। बर'फोरजों जुदि गयोमोनब्ला, प्रमद बर'जों गयोमोनब्ला बिदि गोदानै हमजानाय नंलियामोन। जोंनि सेंग्राफोरनि केसफोरा दिनै उइथड्र जानांगौमोन। नाथाय दिनै जों बेबायदि जारिमिनबो नुबाय। जोंनि आबै आबौ आजौ आजौनि बै समनि जुगे जुगे 12,000 बोसोर सिगांनि जारिमिनखौ बुङाखै, आं दानि जारिमिनखौ बुंदों। आरो बे गोथां जारिमिनखौ नुनानै जुदि बर' फिसाफ्रा, सोरबा बर' फिसाया गावनि हारिनि जेंनाखौ नेवसिनानै जुदि राजखान्थि खालामनायनि धान्दा खालामदोंबा, बिनिख्रुइ आरो गाज्रिसिन जेबो गैया। मानगोनां रायजोफोर, बेखौ गोसोआव लाखि। दा बेनिखायनो दिनै सोरबाया मोजां मोनगोन, सोरबाया गाज्रि मोनगोन होननायनि खोथा नङा। आं बावैसो क'क्राझाराव सुबुं गौमा जानायावबो बुंदों, दिनै रायजो राजाया थांखि लानायनि सम फैबाय, थांखि लानायनि सम फैबाय। जाय दैदेनगिरिफ्रा दिनै एमएलए जाना दङ, एमपि जाना दङ, 3 बर'नि मन्त्रि दङ, बे मन्त्रि थासेयाव बोरै मोनद' हारिनि बिलआ पार्लियामेन्टआव फैनो हाखो? बोरै फैनो हाखो? दिनै बे मोनद' हारिनि बिलखौ सानसेयावनो हमथानो हायो, बड'लेण्डनि थांखिखौ सानसेयावनो जाहोनो हायो। मोनसेल' डिसिसन नांगौ। बे राजखान्थि हान्जाया जाय बिटिसिखौ दैदेनो, बिथांमोना गाबोन बिजेपिजों थाया होनबानो हर सान खारग्लुंगोन, बिसोरो हर सान खारग्लुंगोन। जुदि बे सैथोबा आं सानगोन दिनै नोंथांमोनाबो साननो बाध्य जागोन, बिथाङा संबिधानखौनो बुजिया, संबिजिताव मा दङ मा गैया बेखौनो बुजिया। बड'लेण्ड मोननो थाखाय, आलादा रायजो मोननो थाखाय खुनु क्राइटेरियानि दरकार गैया। भारतआव रायजो गोदान सोरजिनो खुनु क्राइटेरिया संबिधानाव लिरनाय गैया। भारतनि संबिधाननि आर्टिकेल 2 आरो 3, 2 आरो 3 बेवहाय लिरनाय दङ बबेबा मोनसे रायजोखौ बुखावनानै गोदान रायजो बानायनो हायो, नङाबा मोननै रायजोखौ बुजाबनानै गोदान रायजो बानायनो हायो। भारतनि पार्लियामेन्टआ जेला गोसो अब्लानो गोदान रायजो बानायनो हायो। बिटिआरनि 7.2 आव मोनसे क्लज दङ, बेयाव लिरदों स्पष्टयै बिटिआरनि जेसेबांखिनि ग्रेजिं लेन्ड, फरेस्ट लेन्ड, गभर्नमेन्ट लेन्ड, बे गासै लेन्डखौ आसाम सरकारा लाफिननाय जागोन होननाय मोनसे दफा दङ। नंगौना नङा? बेबायदि दफा दङ। आरो जों थोंजोङै दिनै बुंनो हायो, दुलाराय बर' फरायसाया हाथियार गैया सोरखारनो गथायनो। थ' माखौ गथायखो? नोंथांनि मियादि नङै हा, नोंथांनि एक्स'नि हा, 20 हा, जोंनि ओनसोलाव थानाय सरकारि हाखौ आसाम सरकारनो बिथांमोना गथायनानै सारेन्डार जादों। रायजोफोर, प्रमद बर' दैदेननाय एबसुआ आइएस अफिसारनि हिसाब गैया, दाबो बिसोरनियाव लंथं थाग्रा मानसि दंबावोसो। बिनि उनावबो बिथांमोना रायजो मोनदों आरो बिथाङा बुंदों जोंखौ क्राइटेरिया गैया।
आला रायजो मोननो थाखाय क्राइटेरिया नाङा नाथाय मोनद' हारिया एसटि जानो थाखाय क्राइटेरिया नाङो बे क्राइटेरियाखौ बिसोर फुलफिल खालामा आलादा रायजो बर'लेण्डखौ नांलिया होननानै फाइनाल एन्ड कमप्रिहेनसिभ होननानै बिथांमोना फुल स्टप होनानै सारेन्डार होदों सोरखारजों रायजोफोर दिनै फोरमान होगोन जोंनि हाखौ दिनै गथायखांनायनि उनाव सरकारा मियादि नङै हानि अनगायै खाजोना लालिया बेखौ फुलफिल खालामा दिनै साननांगौ जादों मानगोनां रायजोफोर जोंनि बर' फिसाफ्रानो बिथांमोनखौ 10 बोसोर 15 बोसोर सासनाव दोनबाय आरो बिनि उनाव जोंखौ दिनै बिथांमोना धंस खालामनायनि षड़यन्त्र खालामबाय रायजो राजा नोंथांमोन डिसिसन ला आरो आं दिनै एबसुनि आफादगिरि हिसाबै जुदि सोरबा सानदोंबा बिथांमोननि राजखान्थि गादिखौ सेनो नागिरदों बिथांमोना बुंनो नागिरो पलिटिक्स खालामनो नागिरदों आं दिनैबो रौतानिफ्राय गेवलां फोथारनिफ्राय अपेनलि बुंगोन खुनु दिन बिथांमोननि गादिखौ सेनो थाखाय जों सोमावसाराखै आरो आं हारसिंनि खोथा सानो बुङोब्ला आं कुनु दिन एमएलए एमपि बिटिसिनि चिफ इएमजिएम मेम्बार जानो थाखाय आं सोमावसाराखै जेब्लासिम बर'लेण्ड मोनगोन मोना अब्लासिम सोमावसारबाय थागोन बर'फोरखौ जेब्लासिम थगायनो नागिरो गावनिनो जाथों मालायनिनो जाथों बै समाव राजा लामायाव ओंखारगोन कुनु दिन जोङो बिथांमोननि बायदि थगायनाय नङा दानि सासे दैदेनगिरिया बुंदों सिलाइ लानानै ओंखारदोंमोन सिलाइ गुलिखौ खुगायाव अरनानै समाय लादोंमोन जेब्लासिम बड'लेण्ड मोना जों सोमावसारगोन बहा थांखो बेलाय बहा थांखो एनडिटिआ गुलि अरनानै सत बांसा लानाय मोनसे संगठन जोंनि सोद्रोमाफोरा थैगोन होननानै मोनथिनानैबो जों बेयाव खामानि मावदों बोरै मावनो हाखो 15 बोसोर सिगाङाव गावसोरनि लोगोफ्रा नायगार गावथार जानायखौ बोरै मावनो हाखो गावसोरनि लोगो असे लोगोफोरनि दिनै बिसिफ्रा रान्दि जानानै दङ फिसा थालांबाय बिसिनिया गोबां फिसाफोर दिनै बर'नि संग्रामा जोबाखै 60-70 जन जेलाव दङ माखासेया हाग्रायाव दङ माखासेया डिजिगनेटेड केम्पआव दङ आरो माखासेया दिनै ओंखाम दै गैया बे माइ दुब्लियाव होख्रावबाय थादों बर'फोरनि सोमावसारनाया जोबाखै रायजोफोर आरो बेखिनि समाव सोरबा गावहा रां रुफा खामायनो हानानै न' बां लुनो हानानै गावसोरनि गथ'फोरखौ मोजाङै लेखा फरायहोनो हानानै जुदि सानदोंबा बर'नि सोमावसारनाया जोब्बाय बिनिख्रुइ गिदिर गोरोन्थि आरो जेबो जानाय नङा रायजोफोर बिनिख्रुइ जेबो गोरोन्थि जानाय नङा दा नंखायनो रायजोफोर आं खावलायगोन अब्ला मानगेदेर प्रमद बर' सार आं नोंथांखौ खावलायगोन नोंथाङा दायो बिटिआर बा बिटिसिनि सिबै दङ बा नोंथाङानो सरकाराव दङ दायो नोंथाङा मावनानै होदो एनडिबिफोरनि थाखाय आरो बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय थांना थानायनि लामाखौ नोंथाङा दिरुननानै होदो मानो होनोब्ला नोंथाङा दायो सरकाराव दं नङा होनब्ला रायजोफोर